बर' खृष्टानफोरखौहाय माबोरै बुंनो हाखो नोंसोरो राव आरो हारिमुखौ कालसारखौहाय बावगारजोब्बाय होननानै? नोंथांमोना बर' खृष्टानफोरनि बे जायफोरनाखि रेजिस्टार दङ बिथांमोननियाव थांनानै सोङै बिसोरो माबायदि खालामबोदों बागुरुम्बा जेनाखि मोसानाय नङा होमबा कालसार दामनाय देनाय खाम जथा सिफुं सेरजाफोर बाप्टिस्ट चार्चफोरनाव सोङै बिलिभार चार्चफोरनाव सोङै आरो माखासे गोबां जायफ्रानाखि रेजिस्टार गोनां चार्चफोर बिथांमोननियाव सोङै बबे दुनियाव बा बबे जायगायावहाय बबेयावहाय नायनानै नोंथांमोनहा दिनै बर' खृष्टानफोरखौहाय राव आरो हारिमुखौ बावगारलांबाय होननानै बुंखो नोंथांमोनहा? जोंबोथ' बे एखे रोखोमखौनो जों बाहायगासिनो दङ। जोङो एमएलए एमपिफोरखौ जोङो लेंहरो, मालाबा हाग्रामा सारखौ लेंहरो, मालाबा जोङो माखासे गजन सारमोनखौ लेंहरो, मालाबा जोङो रबिराम सारमोनखौ लेंहरो, मालाबा जोङो ओरै माखासे जोंहा जेननानै थांनाय जायनाखि फेरेंगा सारमोन बेखौबो जों लेंहरो। दिनै बे न' सिङाव थाबाय थाग्रा बे राकेशमोन बायदिया आरो बे नैबे बिश्वजित दैमारिमोन बायदिया न' सिङाव थानानैहाय बोरै बहा नुनो नङा होमबा? जोंबोथ' एखे सक्तिखौनो खालामदों। डिभाइड आसाम 50-50 जोंबोथ' बेखौ जोङो बिफादों। नोंथांमोन जेखौ नांगौ होनो जोंबो बेखौनो नांगौ होनफादों। राजा लामायाव जोंबो जथेदों, जोंबो बड'लेण्डखौ दाबिफादों, जोंबो भारत उदांस्रि सोमावसारनायाव जोंबो बाहागो लादों, जोंबो बड'लेण्ड सोमावसारनायाव जोंबो बाहागो लादों। मा जोंबो सोमावसाराखैमोन नामा? जों बाहागो लायाखैमोन नामा? आरो माइन'रिटि बा मेजरिटि बा नैबे खृष्टानफोरा माने बे थाखाखौबो ओरैबो जाबाय, थाखा खम जाबाय होननानै बुंदों। हारि जायफ्रा जेरै रोंगौ जेरै माबादों मोनदों एरै जादों, बेथ' नोंथांमोननि थाखा नङाना, बेथ' सरकारनिसो थाखा, बेथ' मोननो गोनांखा। नोंसोर जुदि जेबो रोङाबालाय खुगाजोंल' फ्लां होबाय थाबालाय बहा मोननो थाखा फैसाफोरखौलाय? जोंनि खृष्टानफोराबो पपुलेसना बांसिन हिन्दुफोरनिफ्राय, आरो जोङो हिन्दुफोरखौ बेबायदि जों बखिया माब्लाबाबो, आरो जों माब्लाबाबो बिदि आलदा जों जाजानो लुबैया। बेनिखायनो जों गोरोबलायनांगौ हिन्दु खृष्टान। बे बड'लेण्डआव बे बिटिसिआव जोङो गासैबो हिन्दु खृष्टान गोदोनिफ्रायनो जों सोलिबोनाय। नोंथाङा दिनैसो पलिटिकेलाव हाबनानै बेबायदि बाथ्रा बुंनानै पाब्लिकफोरखौ गुलाय गुजाय खालामबाय थायोब्ला जों पाब्लिकफ्रा गोदाव सोराव जागोन नङा होमबा? दिनै हंकं, मुम्बाइ, गुजरात बायदि दिल्लीफ्राव आरो आमेरिकायाव आरो दिनै गोबां गोजान जायगायावहाय केरेलाफ्राव जोंनि बर' मानसिफ्रा बा बर' खृष्टानफ्रा जेनाखि बर'नि मोसानाय खाम जथा सिफुं सेरजा बागुरुम्बा बेजों लोगोसे जोङो लांफाबाय थादों। जों बावगाराखैथ'। नोंथांमोनासो मेगन दंब्लाबो नुवाखै जानो हागौ नङा होमबा? थाखा फैसाफ्रालाय जों मोननांगौ गोनांखा, नोंसोरबो हायोबा जाना। आरो दिनै नोंथांमोना मा खृष्टानफोरखौ आलदा थख' खालामनानै हिन्दुफोरखौ आलदा थख' खालामनानै दोननो सानदों? बे माब्लाबाबो जानो हाया। बिदि सिमांफ्रा जेबो नङा, जेबो जाया बियो। नोंथांमोननि गिदिरफोरनि बेफोरबायदि साननायफ्रा मोनसेबो मोजां नङा, मोनसेबो मोजां नङाथ'। आं दिनैनि दिनाव बुंगोन, नोंथांमोनहा जाथि जनजाथि नोंथांमोनहा सिबिग्रा नङा, पाब्लिकफोरखौ सिबिग्रा नङा। नोंथांमोनहा फैसा, पलिटिकेलनि थाखाय फैसा, गावबागावनि गादिनि थाखाय नोंथांमोना मा भटनि समावल' गोदै बुंफैयो, लामा बानायगोन, न' होगोन, हिनजावफोरनो माबा होगोन, एकदमबारे माबा खालामगोन, ओरै होगोन, एथ' सोनानै होगोन, साख्रि होगोन, बाख्रि होगोन होननानै बुंगोन। नाथाय दिनैनि दिनाव मानोथो बेफोरबायदि बुंनानै थगायनानैथो होनो हायाखै? मानो होनो हायाखै? आरो दिनैनि दिनाव मानो बेफोरबायदि पाब्लिकफोरखौहाय मानो बेबायदि गोदाव सोराव माबा हिन्दु खृष्टान दावराव खालामनो सानदों नोंथांमोनहा? बेथ' जायाखैना, बे माब्लाबा जानो हायाखैना। बे नोंथांमोननि साननाया माब्लाबाबो जाया, गोरोन्थि बियो। नोंथांमोनखौ जों सोंखारालासे थानो हाया बेबायदि बाथ्रा बुंबा। सोरबा सासे उन्दै थाबायसिंनाय खदै गलाग्रा मानसिफ्राबो ओरैनो बिदिखौ बुङाबा थानो हानाय नङा। दिनै नोंथांमोना जोंखौ बा सोरखौबा बिदि बुंफिनोबा जोंखौ गाज्रि मोननो हागौ,
इफेयारबो होलाबायनो हागौ, केसबो खालामनो हागौ। नाथाय जोङो ओरैनो जिरायनानै थाया। जोंबोदि बर', जोंबोदि दासिम बर'नि गाननाय जोमनायखौनो गानगासिनो दं, रायलायगासिनो दङ। सासे इउटुबारा बुंबावदों, बर' खृष्टानफोरा बर'नि गाननाय जोमनाय रायलायनायखौ बावलांबाय, गिर्जा चार्चफोरावहाय माबा सारि गानग्रा जाबाय होननानै बुंबाय। बबे बोरमा फान्थायाव बबे बिमानि खर'आव नुखै बियो? आं दिनै रागा जोंदों बे बाथ्राखौ खोनानानै। फैनानै नायफैना जोंनि गामि सिङाव जोंनि बर'फ्रा दख'ना गाननानैसो हाबजोबो, दख'ना गाननानैसो हाबजोबो। जोंनियाव बेफोरबायदि हिन्जावफ्रा जोंनि बे बिटिसिआव, बे बड'लेण्डआव रावबो हिन्जावफ्रा बेफोरबायदि लंपेन्ट सुरिदार बेबायदि गाननानै हाबफेराखै, मिथिबाय? मेगन खाना बेना मेगना माबायावसो, खिबुआवसो बिनि मेगना, बे खिबुआवसो थाफ्लियाव। बे सिगांजों थाबायो नालाय बे नुवा, उनजोंसो बेना नुलांसै आरोना। बिनिखायनो बेफोरबायदि गोदाव सोराव बाथ्रा माने खृष्टानफोरखौ बखिलाबाय थानाय बेफोरबायदि रावफ्रा जायाखै आरोना बिसोरो। जोंबो जोंनि बर' खृष्टानफ्रा सिगांनिफ्रायनो राव आरो हारिमुखौ जोङो लाखिबोबाय थागासिनो दङ दिनैसिम दासिम। अनेक चार्चफोर गिदिर गिदिर जेनाखि मा होनो बिदिखौहाय रेजिस्टार गोनां, बैसोर माखासे मानसिफ्रा गोजान गोजान जायगायावहाय बर'नि जेनाखि दामनाय देनाय बागुरुम्बा बेखौबो लांफागासिनो दङ खृष्टानफ्रा। दिनै नोंथांमोना बेफोरबायदि जोंनि बर' खृष्टानफोरखौ बेबायदि गोबां गाज्रि गाज्रि मुं सुनानै बरनाम खालामनो साननाय, गाज्रि गाज्रि एकदमबारे बुंनाय रावफोरा नोंसिना मानि एकदमबारे धोरोमनिल' बेरेखा बा खृष्टानफोरनिल' बेरेखा, बे अयनाय जादों, बेयो अयनाय जादों। जोङो सोंखारिदों, बुंगोन। गोदोनिफ्रायनो जोङो हिन्दु खृष्टान मिलायनानै संसार जाबोनाय बे बड'लेण्डआव, बे बिटिसिआव। बेनिखायनो जोङो मा खौसे जानांगौ। खौसे जायाब्ला मा गुबुन जाथिफ्रा मिनिगोन जोंखौहाय, गुबुन जाथिफ्रा बखिगोन। बर'फ्रा खौसे गैया, बर'फ्रा बिदि होननानैहाय जोंखौहाय बुंगोन। बेनिखायनो जों बयबो खौसे जानांगौ। बेफोरबायदि जोंनि लिडारफोरनि खुगानिफ्राय बेफोरबायदि रावा फैनो नाङा। आं दिनैनि दिनाव बेखौनो बुंबाय थादों आरो। थ' आं बांद्राय गोलावथार बुंला, दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामना हो।